लोगोफोर जोंहा दिनै मोनसे प्रग्रामाव थांनो ओंखारलायबाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक खालामना हरदो कमेन्ट्स हरदो आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै लादो जों बिदिनो बर'नि हारिमुखौ एसे देखायलांगोन आरोखि ना देलायबाय जोंहा मोसाखावरिया जा समायना आयो मोजां नुथारदों नायलांबाय था बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नै एसे खाथियाव देखायलायबानोसै माबायदि नुदों मोजां नुदोंना मोजां नुदों जेदि बर' फेमिलियाव नुगोन जेदि बर' फेमिलि इउटुब चेनेलाव नुगोन लोगोफोर सार्च खालामनानै नाय आंहाबो चेनेल दंमोन खिन्थु आं भिडिअ होनो सम मोनाखै आरो हायेन बानायमोन हायेन संसार हायेन भिडिअसमोन हायेन भिडिअसमोन आरोखि दा आरो ओरैनो संसार लिरना दोनदों आंनि संसार आरो लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोफोर मोन्नैबो चेनेलखौ जेदि बर'खौबो नायदो ओमफ्राय बिनि हायेन भिडिअआवबो नायदो आरोखि ना ओमफ्राय जों मोसानाय भिडिअबो आपल'ड खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिनो मोसानाय औ